HS फाइनाल एग्जामनि रिजाल्टखौ माब्ला होगोन, माबे माबे वेबसाइटआव होगोन, बेनि बागै आं नोंथांमोननो दिनै आंनि बे भिडिअआव फोरमायगोन। बेनि सिगां सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो शेयार खालाम। HS फाइनाल एग्जामनि रिजाल्टखौ फैगोन 25 मे 2019 मायथाइयाव फुंनि 9 बाजियाव होनाय जागोन। फरायसाफोरा वेबसाइटजों नायनो हागोन गावनि मबाइलावनो। मा मा वेबसाइटआव होगोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन आरो बाकिखौ स्क्रिनाव नायनानै ला। वेबसाइटआ जाबाय गासै 13टा वेबसाइटआव होगोन। बे वेबसाइटफोरखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव लिरना होगोन। मोननैखौ बुंगोन आं www.assamresults.in www.iresults.net बे मोननैखौ आं बुंनानै होबाय आरो बाकिखौ फरायसाफोरा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। आर्ट्स, साइन्स आरो कमार्स मोनथामनि रिजाल्टखौबो होनाय जागोन। गासै फरायसाफोरा बे मोनथामावबो एग्जाम लिरदोंमोन 2,42,843 जन फरायसाफोरा। आरो जायफोर फरायसाफोरा जुदि मायबा मोनसे कारनाव फेल गोलैयो, जाहाथे बेफोर फरायसाफोरा जेबो गाज्रि लामा लाया, मोजाङै गोसो होनानै फरायफिनो। एग्जामाव पास आरो फेला थाखायो, नाथाय बेखौ दुखु खालामनो नाङा आरो फेल गोलैनायनि जाहोनाव जाहाथे जेबो जुदा लामाजों आवगायलाङा, गोसो हमथानानै फिन फरायफिन, अब्ला बांसिनसो मोजां जानो हायो नोंसोरनि रिजाल्टफोरा। बेनिखायनो गोसो हमथा आरो जायफोरा पास जागोन, जाहाथे बै फरायसाफोरा इन्जयमेन्ट लानो थाखाय बांद्राय पार्टि दा खालाम। पार्टि खालामनानै जानला मेनला बाइकफोरखौ सालायनो नाङा। बेफोरबायदिनो दाख्लै मेट्रिकआव सासे फरायसाया फेल गोलैदोंमोन। फेल गोलैनायनि थाखाय जौ लोंनानै बाइकखौ जोबोर स्पिडै सालायबोदोंमोन, नाथाय बै फरायसाया स्पिडआव सालायबोनायनि जाहोनाव एक्सिडेन्ट जानानै गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। बे फरायसाया बबे जायगानि मा मुं बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानाखै। बेनिखायनो गावनि जिउखौ रैखा खालामनानै मोजाङै सोलिबानो जाबाय। गोजोन्थों।